खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ बरायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ दिनैनि दा दिनै बैसागोनि 3 खालार जों दिनै मागिनो थांनो ओंखारलायबाय नैखि दोङो नै आसोलफोरा बेखायनो मोसाखावरि बिथांमोना फट' लागासिनो थांलायनोसै दा मियानि भिडिअआ आपल'ड जाबाय रायजोफोर जाय जाय नायाखै नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय लाइक शेयार कमेन्ट खालामना हो होमबानिया आंहाबो बाङाय जस जायो अखाया डिस्टार्ब होदोलै दिनै माने अखाया फुंनिफ्रायनो हादो माने इ भिडिअ इदि दोननानै आङो 11:30 उन्दुदों ओमफ्राय उथिबाय दा टाइमा 1:19 बाजिबाय सान्दुं जेलौदो र' सान्दुं दुंबा इदि जागोन दा ओरैनो बोथोरफोरा बोरैबा खोमसि जादों माने अखा हादोंमोन आरोना अखा हादोंमोन बेनि थाखाय दा जोङो बारि सिं सिं थांगासिनो मोसानो नै गथ'फोरखौ लानानै आयदा दा गारि सारि गैया जोंनिया दा फैगोन खोमा दा बहा थांनो नागिरदों मिथिया जिखुनु दा गारि गैया नै थाबाय थांगासिनो एकदम थांनि माबायसा जायो ब्लग नायगासिनो दा 400 जाथारसिगोन साबसक्राइबारा नोंथांमोना थाबनो साबसक्राइब खालामना हो जाय खालामाखै थबनो 500 खालामना हो ना मा बुङो जों थाबाय थांगासिनो मोसानो नै एखे आदा दोङो मोजांना खबरा बैसागुआ माजों थांगासिनो ज्राव थाबायनानै जोङो मोसानो थांगासिनो दिनै गारि सारि गैया जोंनिया थाबाय थांगासिनो 31 नेशनेल हाइवेआव बेनो मानसिफोरा माने गारि थांगौमोन आरोना ओमफ्राय दिनै अखा हानानै फैनायानो 12:00 जादों न'निफ्राय ओमफ्राय नागायाखैमोन ओमफ्राय इयाव फैबाय
बेनिफ्राय जानो 1:30 2:30 बाजिदों खोमालै 1:30 2:30 बाजिदों खोमा जमा फैनाया बेनि थाखायनो माने गोजान थांगासिनो दिनै खाथियावनो बरमायावनो गिदिंबाय दा थांगासिनो मेथाइ दोंसे रोजाबनो नोंथाङा आङो रोजाबनो रोङा गय जानानै गारमाया नांथाबना दोङो दासो संसाराव होनना रोजाबनायखौ रोजाब नोंथां दा जों थांगासिनो बरमानि ब्रिजआ सानै मोसानो मानसिफोरा नै उनखिबो दोङो मेंग्लिजोब्बाय गारिबो गैया दिनै थाबाय थाबायसो बरमाखौनो गिदिंगासिनो नै ब्रिजआव दोङो नोंनिखि थांखायाखै दे नै बरमा इयो बया खेब्रि फैसा लाबोनानैबो स्टिं बथलसेखौनो लोंहोआखै आंनो इयो ओइनो फैसाया नै इनि मबाइल नै मा फोरमान दोङो आंनि मबाइल होननानै ओइ वालपेपारखौ सिनाय वालपेपाराव दोन नै इनिनो दा बिराद दुखु मोनबाय आं बिफं हिसाबै बिब' खासेयानो जुदि बिफंनो 20 थाखानि स्टिं बथलसेबो लोंहोनो हायाबा हामा स्टिंआव एलकहल थायो नङा मिसा बाथ्रा एलकहल थायो स्टिंआव मिसा बाथ्रा दा जों थांगासिनो आरोना नै दा आङो गया ज'साव बायदोंमोन न'निफ्राय भिडिअ बानायगोन दा इनिफ्राय मा खालामनो उपाय गैया बोथोरा हामादो ओमफ्राय थाबाय गिदिंना मेंनानै एकदम अबस्था गैया बानायनानै गोसो जादियासै बरमानि मा मोनफाग्राया इनो अबस्था गैथारला अबस्था गैथारला नै ओरै जादैनो दोङो